एसे गुसुं अडिअ होनो नागिरदों दा बे अडिअखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो ओमफ्राय बेनिफ्राय मोजां गाज्रि सावरायगोन आरो रन्जन दैमारिया माने इसिबां बिदि दाय मावाखै जे उदां नख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ आरो नङाब्ला दिनै बिथांमोनहा जायफोरनि सिगनेटारिस दं बे सिगनेटारिसफ्रा रिजाइन होजोबनांगौ शान्तिनि सार्थआव जाय सहि खालामदों बे उदां अख्राङाव थानो मोननांगौ दा दिनैनि दिनाव UPPLनि बिराद गिदिर डायनामिक लिडारफ्रा माने लाजिनांगौ नङा होमबा दिनै बिथांमोनहा अनेक माने गाव गावनि गादिनि थाखायनो दिनै जाथिनि फारसे जानाय माने जायनाखि खैफोद बेफोरखौ दिनै बिथांमोना सिन्था खालामरोङाखै नङा होमबा लोगोफोर दा लाजिनांथाव बिथाङा दिनै बर'नि अनेक खैफोदखौ नुहुरनानै दिनै गाव गावनि गादिनि थाखायनो दिनै बेफोरखौ नुवाखै आरो दिनै गादिखौ सिन्था खालामनानै दिनै जाथिनि फारसे दिनै बिथांमोना फंसेबो बुंनो माने साहस हायाखै लोगोफोर नङा होमबा आसल खोथाया बेसो दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिनांगौ दिनैनि दिनाव बिथांमोना सान्थि सुक्ति जाबाय होननानै बिथांमोना बुङो दिनै बिथांमोना दिनै मानो मोनसेबो खोथाखौनो बुंनो हाया जाथिनि फारसे जानानै नङा होमबा बिसोर लाजिथाव दिनैहाय दा दिनैनि दिनाव गोबां बर'नि मोजां दैदेनगिरिफोर इन्टेलेक्सुवेल बिथांमोना दिनै बुंगासिनो दङ जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआ माने थिग नङा माने थगायनाय एग्रिमेन्ट दा बे एग्रिमेन्टखौ लायोबा जोंहा बर' रायजोआ बा बर' जाथिया जोबोद खहा दं होननानै दिनै बुंगासिनो दं आरो समग्र बर' रायजो आइ आफाफ्राबो दिनैहाय इयुनफोरखौ सिन्था खालामनानै नुदों आरो दिनै सिन्था धारना खालामनानै दिनै आइ आफा रायजोफ्राबो बुंदों दिनैहाय बेफोर थगायनाय एग्रिमेन्ट बेफोर एग्रिमेन्टखौ लायोबा दिनै जाथिया खहा दं होननानै दिनै बिथांमोनहाबो बुंगासिनो दं नाथाय दिनै नोंथांमोना बेफोरखौ खोमा होआखै खोनाय बायदि थादों नङा होमबा रायजोफोर दा बेफोर मानि थाखाय बेफोरनो जाबाय दिनै गादिनि थाखाय बिथांमोना दिनै गादिखौ सिन्था खालामामोनब्ला दिनै बेफोरबायदि सिरि थानाय नङामोन नङा होमबा रायजोफोर दिनै बिथांमोना गादिनि थाखाय हारिया जेखि जाया माने दिनैनि दिनाव बिथांमोना माने जेबो साना आरो माने गावसोर गादि मोनबानो जाबाय थाखा फैसा थाबानो जाबाय माने जाथिया बबे लामाजों थांथों माने बेखौ नायनानै दिनैनि दिनाव माने बिथांमोनहा माने जेबो खेराया आरो दा दिनै बिथांमोनहा फंसेबो खोथा रायजोनि मोजां साना दिनै बिनिखायनो बिथांमोना दिनै फंसेबो खोथा माने बुंनो हाया सरकारखौबो नारसिननो हाया होमबा दिनैनि दिनाव बबे माने गोजोन सान्थि सुक्ति जाखो रायजोफोर नङा होमबा दा दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंथांमोनहा नङा होमब्ला दा दिनै नोंथांमोनहा रायजोनि गांनाय उखैनाय मोजांनि सिन्था खालामनो रोङाब्ला रायजोफ्रा मालाय नोंथांमोननि मा मोजां साननो नङा होमबा दिनैनि दिनाव आसल खोथाया बेसो नोंथांमोननि बे सुक्तिया जुदि सान्थि सुक्ति जामारबायमोनब्ला नङा होमबा दिनै मानो सुक्तिखारि बिदा फंबायफोर आरो बै रन्जन दैमारि सारमोनहा दिनै सान्थि सुक्तिनि गेजेरावबो दिनैसिम मानो गवाखै आसल माने सोंनाय फिननाया दिनैनि दिनाव बेसो नङा होमबा रायजोफोर दिनै सासे सुक्तिखारि जानानैब्लाबो दिनैसिम जुदि जेलाव थानो गोनांब्ला मानो बे सुक्तिखौ खालामनांगौ जाखो नङा होमबा नोंथाङा जुदि दासिमबो बर'नि साननाय दंबा बर'नि थै दंब्ला नोंथाङा बै जायनाखि सुक्तिखारि बिथांमोनहा गवाब्ला जोङो बे सुक्तिखौ माने गनायनानै लानो हाया होननानै नोंथांमोनहा रिजाइन खालाम दम दंबा बर'नि थै दंबा हारिनि जाथिनि फारसे साननाय दंब्ला दा मानि थाखाय बुङोब्ला माने दिनै माने नोंथांमोनहा हाया जिन्दगियावबो हाया जिहेतु नोंथांमोना जाथिनि मोजां मावनो ओंखाराखै दिनै माने गादिनि लबावसो बे खामानिखौ दिनै नोंथांमोना हाखु दाखु मावग्रोबदों नालाय दा नोंथांमोना दिनै बर' जाथिनि फारसे जेबो बुंनो हाया दिनैहाय आरो नोंथांमोना रिजाइनबो होनो हाया जुदि बर'नि थै दंब्ला नोंथांमोना जाथिनि मोजां खामानि मावनो ओंखारदोंबा दिनै रिजाइन हो आरो आसाम सरकारजों डाइरेक्ट चेलेन्ज खालाम गोहो गोरायै दिनै खोथा बुं हायोब्ला दम दंबा नोंस्रा जुदि सियारनि फारसे लुबैनाय गैयाब्ला जोंनि सुक्तिखारि एनडिपि बिदा फंबायफोरखौ हगारनांगौ नङाब्ला जों रिजाइन होगोन होननानै माबा मोनसे बुंनानै नोंथांमोना दम होलाय हायोबा आरो दिनैनि दिनाव जों नुगासिनो दं नङा होमबा आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा दिनैहाय आबसुखौ लानानै हिरण्मय खाख्लारि बुथारजानायनि फारसे
माने फासि होनांगौनि दाबियाव बिथाङा दिनै आन्दलन खालामगासिनो दं। मोजांनि बाथ्रा, खिन्थु दिनै बिथांमोनहा गुबुननि फारसे दिनै बर' जाथिनि फारसे बा बै माखासे एनडिएफबिफोर बिदा फंबायनि फारसे दिनै माने बिथांमोनखौ सख'नायनि फारसे दिनै एबसुआ दिनै माने फंसेबो खोथा दिनै बुंनो हायाखै, नङा होमबा? दिनै बिथांमोनहा एबसुनि जानानै बिटिआर सरकारखौ मानो नारसिननो हायाखै बा आसाम सरकारखौ बिथांमोना दिनै मानो फंसेबो खोथा बुंनो हायाखै? बेयाव बिथोराव जेनेबा मा खोथा हाबनानै दं रायजोफोर, नङा होमबा? साननो गोनां बा सिन्था खालामनांगौ गोनांनि खोथाया दिनै बेसो। दिनै बिथांमोना जुदि बर'नि मोजां लुबैदोंब्ला, दा सान्थि सुक्तिखौ बिथांमोना दिनै लुगैमारदोंब्ला, दिनै बिथांमोना बर' जाथिनि प्रब्लेमखौ दिनै मानो गसंनो हायाखै, नङा होमबा? दिनै बिथांमोना बै सासे मानसिनि न्याय मोननांगौनि, फासि होनांगौनि दाबियावसो बिथांमोना दिनै सानफ्रोमबो माने खस्थ' खालामनो हायो, नङा होमबा? दिनै बिथांमोना बै सासेनि थाखाय खस्थ' खालामनो हायोबा दिनै बर' जाथिनि नांग्रा एनडिएफबि बिदा फंबायफोरनि गोबां बिदा फंबायफ्रा जोबजानानै दं। रन्जन दैमारि सारमोन दं। दिनै बिथांमोना दिनै बिसिनि माने जिउ जारिमिनखौ दिनै सिन्था खालामदोंना खालामाखै, नङा होमब्ला? दिनै सासे मानसिनि थाखायनो गिलु फालु धरना होनो हायोबा बै जेनेबा गोबां मानसिनि थाखाय बिथांमोना दिनै मानो फंसेबो खोथा बुंनो हायाखै? दम दंब्ला बुं, नोंथांमोना जुदि सरकारजों एलायन्स दंब्ला बुं, माबा मोनसे दम दंब्ला। आरो दाख्लैसो जानानै थांनाय घटना, माने जेब्लानाखि एबसुनि बिथांमोना आंखौ एटाक खालामदोंमोन, बै समाव बिथांमोना आंखौ बुंदोंमोन माने अफिसाव लांनानै खुनु पार्टि, सोरबा एनडिएफबि, सोरबा बिपिएफ, सोरबा जेखियानो पार्टियानो जाया मानो, जेखियानो सरकारानो जाया मानो, जों गिग्रा नङा एबसुआ होननानै बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन, नङा होमबा? दा दिनैनि दिनाव नोंथांमोना बुंदो, नोंथांमोनाथ' रावखौबो गिया होनलाय। नोंथांमोना जुदि खुनु पार्टिखौनो गियाबा दिनै मानो इउपिपिएलनि सिङाव नोंथांमोना थाखो? दिनै मानो प्रमद बर'खौ नोंथांमोना मानो बुंनो हायाखै? दिनै मानो जाथिनि फारसे, जाथिनि नांगौआव, जाथिनि प्रब्लेमाव दिनै मानो नोंथांमोना आसाम सरकारनि फारसे मोनसेबो बुंनो हायाखै? बेनो जाहैबाय नोंथांमोननि गिनो रोङैया लासिं सिं। दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों, दिनै बिथांमोना हिरण्मय खाख्लारिनि न्याय नागिरनायाव सामफ्रामबो जुदि आन्दलन खालामनो हायोब्ला, सोमावसारनो हायोब्ला, होमबा बै जोंनि माखासे एनडिएफबिफोर बिदा फंबायफोरनि थाखाय दिनै मानो बिथांमोना फंसेबो खोथा बुंनो हायाखै? मानो आन्दलन खालामनो हायाखै, नङा होमब्ला? दिनै आन्दलन खालामनांगौमोन नोंथांमोना, जिहेतु बिथांमोना दिनै जातिनि सेक्रिफाइस खालामनानै दिनै बे अबस्थायाव फैदों। आरो बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा IPL केस होदोंमोन, बे समाव एबसुआ बै समाव हाग्रामा सारनि फुथुलाखौ मानो सावामोन, नङा होमबा? आन्दलन खालामदोंमोन बिथांमोना, फुथुला बानायनानै सावदोंमोन। खिन्थु हाग्रामा साराथ' बे IPL केसा माने गाज्रि केस नङामोन, बे जातिनि सेफटिनि थाखाय केस होनायसोमोन। दिनै नोंथांमोना बेखौ भुल बुजिनानै गिलु फालु फुथुला सावलाबायबाय। दिनै नोंथांमोना मानो आन्दलन खालामनो हादा, नङा होमबा? दिनै आन्दलन खालामदो, हेमन्त बिश्व शर्मानि दिनै फुथुला सावदो, प्रमद बर'नि फुथुला सावदो, दम दंब्ला दिनैनि दिनाव मानो सावनो हादा? दिनै नोंथांमोना एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै दिनै मानो फंसेबो खोथा बुंनो हादा, नङा होमबा? ना बिसोर दिनै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखैमोन, ना हारिनि थाखाय नाङाखैमोन? दिनै बिसोर नांनानैथ' दिनैहाय सुक्तियाव फैदोंमोन, सान्थि सुक्ति, नङा होमबा? बिटिआर जुदि बिटिआर सान्थि सुक्ति मोनब्ला दिनै मानो सान्थि सुक्ति जादा? जिखुनु हक, आङो माखासे भिडिअ होगासिनो दं, नोंथांमोना बे भिडिअखौ खोनासंनानै ला, अब्लानो बुजिगोन। रन्जन दैमारिया माने इसिबां बिदि दाय मावाखै जे उदां अख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। आरो नङाब्ला दिनै बिथांमोनहा जायफोरनि सिगनेटारिस दं, बे सिगनेटारिसफ्रा रिजाइन होजोबनांगौ। जों बर'फोरनि, बर' दैदेनगिरिनि दानि थासारियाव लेथेर फिथेर जानानै गावजों गाव नासयलायनानै गावनि मुलाम्फाखौल' जि गावनि सार्थखौ फुरायनो थांनायखौ जों बाव नुनो मोन्दों। एबा खैसारि आरो मोनसे षड़यन्त्रजों बिथांखौ जोबथेनाय बायदि जों नुनो मोनो। मानो होनोबा बुहुमाव सान्ति एकर्ड होनना बुङोबा सान्तिनि सार्थआव जाय सहि खालामदों बे उदां अख्राङाव थानो मोननांगौ, जों बेखौ लुगैयो।
मानोना जुदि सासे मानसिया सासे सुबुङा जुदि गमामायैनो एनडिएफबिनि जिथुनिखि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जुदि बेखौ जुदि सिगाङाव लवार कर्टआ भार्डिक्ट होखानानै जुदि बेखौ लाइफ टाइम सेन्टेन्स होदोंबा गतिके बेखौ बख'नो नाङामोन आरो बेखौ बख'ना लांनानै सिगनेटरिस खालामनानै आरो सोफिननायनि अर्थआ जादों जे बिथाङा गनो हाथावना मोनसे थासारियाव दंखायोमोन सिगनेटरिसफ्रा दिनै हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बिथांनि जिथुनाखि साजा होनाय बे साजाखौ सावरायफिननानै बिथांमोना बख'नायनि दिनै गोख्रों राहा लानांगौमोन आरो जों सानो जुदि सिगनेटरिसफ्रा जुदि सान्थि जायाखैब्ला दिनै बिथांमोना माबोरै सान्थि एकर्ड होना गनायना लानो हाखो बिथांमोना थांनानै आंनि खावलायनाय जोंनि खावलायनाया जाहैबाय जायफोर सिगनेटरिस दं बिथांमोना थाबैनो हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बिथांखौ बख'नायनि बिथांनि साजाखौ आरो फिन बिजिरफिननानै दरखार जाबा आयेननि गेजेरजों बिजिरफिननानै राष्ट्रपतिनिसिम थांनानै बिथांखौ मोनसे समाधान होनानै उदां अख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ जे बिटिआर एकर्डआ जुदि गमामायैनो सान्थि एकर्डब्ला होमबा गासिबो केसफ्रा गासिबो जोबथेसालियाव थानायफ्रा उदां जानांगौ सान्थिनि सार्तआव खिन्थु दिनै जों सान्थि नुनो मोनाखै जुदि सान्थियानो जामाराखैबा जों खावलायदों थाबैनो बे साननैसोनि भितराव सिगनेटरिसफ्रा बे एकर्डखौ सिगनेसारखौ उथायनानै एकर्डखौनो सान्थि सुक्ति नङा होननानै डिनाउन्स खालामनांगौ होनना जों बुंबाय थादों बर' दिनै फेरेंगा मोना जिबायदि एखेबारे लाव बेखौ तरल बक्तब्य होनना बुङो जिबायदि गावनि सार्थ गावनि सियारखौल' बासायनो थांनानै माखासे जाथावै आदजाथारि बाथ्रा बुंनानै दायनिफ्राय एरायनो नागिरदों बे मोनसे लाजिथावना आरो दुखुनांथाव बाथ्रा जादों